खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार इउटिउब चेनेल जानानै बरायबाय आरो मागो दमासिनि गासिनिसिमबो आंनि गेदेर बिथांमोननो आंनि खुलुमनाय आरो आंनिख्रुइ उन्दै बिथांमोननो आंनि अननाय जासिहरबाय। नैबे समाव दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो सावरायनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखादों, बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे नैबे गय बिफाङाव जिगाब खानाय। थ' लोगोफोर, दिनैनि टपिकनि गेजेरजों आं सावरायनो नागिरदों नैबे गय बिफां, नारेंखल बिफां आरो थाइजौ बिफां बैफोराव नैबे जिगाब खानायनि सोमोन्दै। थ' गोदोनिफ्रायनो बेयो आबै आबौनि समनिफ्रायनो, हयथ' आबै आबौनिबो सिगांनिफ्रायनो बे नैबे गय बिफांफोराव, नारेंखल बिफांफोराव जाय फिथाइ थायनाय जे बिफांफोराव नैबे जिगाबखौ खायो। थ' खायो, मानि थाखाय खायो? दा बेखौ जोङो दिनैनि थारिखाव जों बेखौ रिसार्च खालामनो गोनां। मानोना बै समनि सुबुंफोरानो नैबे गय बिफांफोराव जिगाबखौ खायो। दा खायोब्ला मानि थाखाय खायो बेखौ जोङो दिनैनि थारिखाव एसे रिसार्च खालामनो गोनांथि। थ' आं बेखौनो साननानै दिनै आङो भिडिअखौ बानायनाय जादों। मानोना गोबां जायगाफोरावनो बे नैबे जिगाब खानायखौ आथिखालनि समाव न'खर न'खर बेखौ बाहायला, मानोना बावलांबाय। दा बेखौ आं गोसोखांथि महरावबो बे भिडिअखौ आङो बानायनाय जादों। थ' नोंथांमोना मोनथिगौ नैबे मागो बोथोराव गोबां नैबे गावनि आबाद मोननाय नैबे माइफोर मोननाय बेखौ रंजानाय महराव बे मागोखौ सेलेब्रेसन खालामो। लोगोसेनो नैबे बेजों लोगोसे नैबे मागोनि 1 खालारनि सिगाङाव जायगा लाना जायगा बे आलादा जायो। दा बेवहाय गय बिफां आरो नैबे खान्थाल, थाइजौ बिदिनो गोबां बिफांफोरावनो जिगाबखौ खायो। थ' खायोब्ला बेवहाय आं बेखौनो मोनथिगौ, जिखिनि आङो सोंनानै मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय गोदोनि समाव बे जिहेथु दासिमबो नैबे गय बिफां आरो नैबे नारेंखल बेफोरो मा जायो, दा समाव जोबोद गोबाङै थायो आरो बेखौ नोजोर नाङाथों होननानै बै समनि सुबुंफोरा हयथ' बै समनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै बे गय बिफाङाव नैबे जिगाबखौ खायो। बे आंनि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बेखिनिखौ बिथांमोना फोरमायदों। नाथाय बेवहाय मोनसे साइन्टिफिकेलि मोनसे जाहोनफोर थानो हागौ। बेखौ नैबे गय बिफांफोराव नैबे जिगाब खानाया बे साइन्टिफिकेलि माखासे जाहोन थानायनि जुनैसो बेखौ खादों जानांगौ। नाथाय बेखौ दिनैनि कालाराव रिसार्च खालामनायनि गोनांथि आरो बेखौ जोङो परम्परा बायदियै गोदोनिफ्राय जेरै सोलिदों बेखौ फिन आरोबाव लांफिननांगौ। आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आं खावलायदों। मानोना जोंनि खायसे गोमालांनो हमनाय नैबेफोर मोनफा मोनफा जोंनि कालचारजों रिलेटेड थानाय बुस्थुफोरखौ जोङो बावलांनो हमबाय। थ' आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे नैबे गय बिफांफोराव नैबे जिगाब खानाय आरो लोगोसेनो नैबे खान्थाल आरो नैबे थाइजौ, लेसु, नारेंखल, दा बै बिफांफोराव मोनसे समाव नैबे जेब्ला फिथाइ थाया, बै फिथाइ थायै समाव मा खालामोमोन, नैबे सेन्दाल नहलेबा नैबे साम' खंख्ला बायदिनो बिदि खानाय नुयोमोन। अब्ला बैफोरबो मोनसे साइन्टिफिकेलि मोनसे जाहोन थागोन, जायनि जुनै दा बैफोरखौबो दिनैनि थारिखाव रिसार्च खालामनो गोनांथि। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायदोंब्ला अन्नानै नैबे मागो दमासि फोरबोखौ लोब्बा लाखिनानै गय बिफाङाव नैबे जिगाब खानाय आरो नैबे फिथाइ थायनाय नैबे बिफांफोराव जिगाब खानायनि ओंथि बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों आंजों रायज्लायहरनो हागोन। आंबो जाखिनि हायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। लोगोसेनो नोंथांमोनखौ आंनि कमेन्ट्सनि गेजेरजों, नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। आंबो बे बाथ्राखौ मिन्थिनो जोबोद हांखुर। बेवहाय मा जाहोननि थाखाय बेखौ खानाय जायो। मानोना जोङो बेखौ गोदोनिफ्राय हयथ' नैबे निउ कामार उन्दै जे गथ'फोरा बेखौ निस्सय मिन्थिया। थ' मिन्थियाब्ला बेखौ मानि थाखाय खालामो बेखौ जोङो दिनैनि थारिखाव रिसार्च खालामनायनि गोनांथि। थ' नोंथांमोना बेखौ नैबे कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायहर। आं हायोब्ला उननि समाव मोजां भिडिअ बेनि सोमोन्दै आं बानायबावगोन। थ' लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना गुबुन सुबुंनो बे आंनि जे सर्ट मेसेजखौ फोरमायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम। आरो लोगोसेनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो थिग बेबायदिनो उनाव नोंथांमोनखौ गुबुन मोनसे आयदायाव लानानै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिबाय। थ' भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों। बाय। I'll just make you cry, and I don't wanna fight with you.